अब्ला इस्राएलफोरा इसोरनिफ्राय मा जादों साव मोनदों आरो इसोरनिफ्राय गोजान जादों आरो बिथांमोना मा जादों बाइबेला बुंदों बिथांमोनखौ मिसनारिफोरा गावसोरनि मिसर देशआव लांनानै बान्दा खालामहैदों आरो बिथांमोना जेब्लानाखि मिसर देशआव बान्दा जानांदों अब्ला बिथांमोनासो बुजि मोनदों माबादि खस्थ दुखु दाहा बिथांमोना सैसोनांदों आं गोलाव खोथाखौ बेखेवना बयबो रोंखागौ जेब्लानाखि बिथांमोना बे गासैबो खस्थ दुखुफोरखौ मोनबाय अब्ला बिथांमोना मा खालामदों इसोरनियाव प्रार्थना खालामदों आन्थु खारिनानै बिसोरो गाबै गाबै प्रार्थना खालामदों प्रार्थना खालामनानै बिसोरो मा इसोरनिफ्राय सहाय खालामदों प्रभु जों जा गोरोन्थि मावबाय आरो बे गोरोन्थिखौ नोङो बोखांनानै लाफिनदो बिसोरो बिखा सौयै सौयै प्रार्थना खालामदों होननानै बुंदों जेब्लानाखि बिथांमोननि गाबनाय दुखुजों मोदै हुगारनानै गाबनाय प्रार्थनाखौ इसोरा सोरगोआव खोनानानै थावरिनो हायाखै होननानै बुंदों बाइबेला आरो इसोरा बिथांमोननि लागै मोनसे लामा बेखेवदों आरो बेनो जाहैबाय इसोरा मोजेसखौ सायख'नानै मिसरनिफ्राय इजराइलिफोरखौ बायख'नानै लाबोदों प्रेज द लर्ड आरो इसोरा बिथांमोनखौ मोनब्रै सर्त खालामनानै लाखिदों मा सर्त नोंथांमोना आं बुंलांनाय एक्सुडास जात्रा पुस्तक 12:1 फरायब्ला नुनो मोनगोन इसोरा बिथांमोनखौ बुंदों नोंथांमोनखौ आं दिनै मोजेसनि गेजेरजों बायख'बाय आरो नोंथांमोना गोरोन्थि मावनो नांलिया आरो नोंथांमोना गाज्रियाव थांफिननो नांलिया मबाइलफोरखौ अन्नानै साइलेन्ट खालामना नङाबा सुइच अफ खालामना इसोरा बिथांमोनखौ बुंदों दिनै आं नोंथांमोनखौ बायख'बाय बिनिखाय नोंथांमोना आंखौ गोसोखांनो थाखाय बे मोनब्रै बरफखौ फेस्टिभेलखौ नोंथांमोना खुङो एक्सुडास 12:1 नायोब्ला नुनो मोनगोन पास्का परब एमाव होयि फिथा जानाय परब बेयाव दङ आं माखासे बेखेवला आंखौ गोसोखांनो थाखाय बे प्रग्रामखौ बा फेस्टिभेलखौ नोंथांमोना खालाम बियो इजराइलफोरनि लागै इसोरा होनाय स्पेसियलिस्ट बा स्पेशल मोनसे फेस्टिभेल इसोरजों थोनजानाय अर्डार खालामजानाय खुंथारनांगौ बिथांमोननि मोनसे फेस्टिभेल बियो आरो दिनै ख्रिस्टमासआ जाबाय जों गासैबो बुहुमनि मानसिफोरनि लागै जोंनि पापखौ बानस'नो थाखाय दिनैनि 2000 बोसोरनि 2021 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्टआ दाबिदनि नोगोर बैथलेहेमाव 4 सेन्चुरियाव जोनोम जाबाय प्रेज द लर्ड आरो बे दिनैनि फेस्टिभेला बै समनि जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायनि मोनसे रंजानायनि दिन जोंनि पापखौ बोखांनायनि मोनसे रंजानायनि दिन बे फेस्टिभेल अर्थात ख्रिस्टमासआबो दिनै जों बयनिबो जिबनाव रंजानायनि मोनसे उत्सव फेस्टिभेल दिनै जों बे फेस्टिभेलखौ माबोरै खुंदों जोङो बेखौ नायनांगोन
2021 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्टआ जोनोम जाबाय। जिसु जोनोमनिफ्राय 750 बोसोरनि सिगां इसोरा आइजाक नाबिनि गेजेरजों जशया नाबिनि गेजेरजों 9:6 नौवायरा 6 पदाव नायोब्ला नोंथांमोना रोखा नुनो मोनगोन मोनसे प्रमिस होदोंमोन। आरो बे प्रमिसआनो जाहैबाय नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन बुहुमनि गासैबो मानसिफोरनि लागै बासायनायनि मोनसे दिना फैबाय। इंलिसाव नायोबा मोजांसिन दङ। आङो थाम-थिम खालामबाय आरो बे सासे मानसिनि गेजेरजों जागोन आरो बियो गथाय बिश्वनि गभर्नर जागोन, अर्थात दैदेनगिरि जागोन, हादुंग्रा मन्त्रि राजानिबो राजा बियो जागोन। जेसिया नामनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट जोनोमनिफ्राय 730 बोसोरसिनि सिगां इसोरा मोनसे प्रफेसिखौ होदोंमोन आरो बे प्रफेसिखौ मोननानै जेसियाया गोमोदों आरो जेसियाखौ इसोरा अर्डार खालामदों। आं थोंजों बुंदों, नोङो थांनानै गासै जेरुसालेमनि नोगोराव थानाय मानसिफोरनो लागै नों खोन्थाहैथां, दिनै नोंथांमोननि बासायगिरिया जेरुसालेमाव जोनोम जासिगोन। जेसायानि 7:14 आरो 15 जेब्लानाखि जेसियाया आरो बियो माबायदि जोनोम जागोन जेसिया नाबिजों इसोरा रायज्लायदों, बेखौ फोसावनो होदों। बियो सासे आयथा सिख्लानि गोरबोआव जोनोम जागोन। अब्लानिया मा खालामदों होनना बुंदों, जेसायानि 7:14 आरो 15 अब्ला बे रादाबखौ जेब्लानाखि जेरुसालेमाव मोनबाय, जेरुसालेमनि सिख्लाफोरा मा होनना बुंदों, मोजां नायनो मोजां जेरुसालेमनि सिख्लाफोर, महर गोसाफोर, धोनि न'खरनि मानसिफोर ओरैबायदि देलायनानै साबधानै ओरैबायदि आसा खालामना थादों होननानै बुंदों। मानि थाखाय? डेभिडनि नोगोराव, जेरुसालेमनि गेजेराव, आयथा सिख्लानि गेजेराव जोंखौ बोखांग्रा राजाया जोनोम जागोन। इसोरनिबो इसोर, राजानिबो राजा, मन्त्रिनिबो मन्त्रि। बै इसोरा, बै बोखांगिरिया आंनियाव जोनोम जानायब्ला हामगौमोन, आंजों फैनायबा हामगौमोन, बेखौ नेना थादों होननानै बुंदों। नाथाय मा, इसोरा जोंनि साननायनि सानफ्रोमबो बेरेखा होननानै बुंदों। जों जायखौ सानो बियो जोंनियाव जाफुङा। जों जायखौ हास्थायो बियो इसोरनि हास्थायनाय नङा। इसोरा जायखौ हास्थायो बियो जोंनियाव जाफुङा। टटेलि इसोरनि हास्थायनाया बेलेग। जायजों इसोरा साक्सेसफुल जागोन, जायजों इसोरा गावनि महिमाखौ नुजाहोनो हागोन, जायजों इसोरा गावनि खोथाफोरखौ शेयार खालामनो हागोन, जायजों इसोरा बुहुमाव थानाय गासै मानसिफोरनि गेजेरजों मोनसे बेनिफिट जागोन, जायखौ इसोरा गावनि उदिनाव लाखिनो हागोन, जायजों इसोरा जाय मानसिखौ बाहायनो हागोन, बे मानसिखौसो इसोरा सायख'यो। नाथाय सोरनियाव जाखो? सानथावथारै
बुजिसहायै सासे उन्दै थाखोनि उन्दै खामानि मावग्रा मेरिनि गोरबोआवसो जिसु ख्रिस्ट'आ जागा लादों। प्रेज द लर्ड। बयबो बुंगोन प्रेज द लर्ड। बयबो बुजि मोनदों? इसोरनि परिकल्पनाया जोंनि परिकल्पना नङा, मानसिनि परिकल्पना नङा। जेसाया 28:11 मोन नामा ना? आंहा नोंसोरखौ लानानै गेदेर मोनसे परिकल्पना दं, बियो नस्थ' खालामनायनि थाखाय नङा, बरन्स नोंथांमोनखौ लुखांनायनि थाखायसो। नायदो इसोरा माबायदि सायख'बाय। नङाब्ला जेरुसालेमनि मोजां मोजां सिख्लाफोरा, धोनि धोनि न'खरनि आयथा सिख्लाफोरा जिसुखौ नेदोंमोन गावनियाव जोनोम होनो थाखाय। नाथाय इसोरा हादारन न'खर मरियामनि गेजेरावसो जोनोम जाहोबाय। मानसिजों नङा, सोरनिबा साननायजों नङा, पबित्र आत्मानि गेजेरजों मरियाम आरो जोसेफआ हाबा जायैनि सिगांनो इसोरा मरियामनि गोरबोआव जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'खौ कनसेप्ट खालामदों। प्रेज द लर्ड। बेनो जोंनि लागै गिदिर मोनसे रादाब। आरो बै जिसु गथ'आ दिनैनि दिनाव, दिनैनि तारिखाव, गुसु हराव दाबिदनि नोगोर बैख्लेमाव जोनोम जाबाय। आरो बुहुमाव गोबां पण्डितफोर दङमोन इसोरनि जिसुनि जोनोम जानायनि रादाबखौ मोननाय, माबोरै जोनोम जागोन। बिथांमोना माखासे तपस्या खालामदोंमोन होननानै बुंदों। दै गैया, ओंखाम गैया, गोबाव गोबाव लगन थानानैबो बिथांमोना, बै ज्योतिषिफोरा बे लामाखौनो नायबाय थादोंमोन। इसोरा बे रादाबखौ सोरनो होगोन, जोंनो होगोन ना गुबुननो होगोन। बिथांमोना लामा नायनानै दङमोन जागोन। एपिफानि एसेसआ बे, आं बेखौ गोलावै बेखेवलांला। बुहुमाव जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानायखौ सोर नुजेनदों? सोर खबर मोनजेनदों? उन्दै फालोनि फिसाफोर, जायफोरा मुथासे ओंखामखौ मोनजानो थाखाय, जानो थाखाय गुबुननियाव दाहोना बैनानै थानांगौ जानाय, गुसु गुदुं गासैखौबो सैसोनानै थाग्रा, नांगौ समाव उखैनाय समाव मोजां मोनजायै, गुसुनि समाव गाननो मोनस्लाबै, हरनि समाव उन्दुनो मोनै मेन्दा लावखारफोर, बिथांमोना जिसुनि खबरखौ गाब्रिएल आरफनि गेजेरजों खबर मोनदों। बाइबेला जोंनो बेखौ फोरोंदों। मा बुंदों? माथाइनि 1 दाबावैसो बिनानाव सासे फरायलांदों सिस्टारा। माथाइनि 1:21 मा बुंदों? गासै बुहुमनि मानसिफोरनि पापखौ बानस'नो थाखाय दाबिदनि नोगोर बैख्लेमाव बासायगिरि राजाया सारि जाबाय। आरो बिसोरो गोमोहाबदों, गिख्रंदों, थांदों नोंसोर बेखौ नायनो। अब्ला बिथांमोना थांनानै मा खालामदों होनना बुंदों? जिसु गथ'खौ नुहैदों। मारियाम आरो जोसेफ, मारियामा गथ'खौ बाननानै लादों। आरो बिसोरो जिसुखौ खुलुमदों। आरो बिसोरो गिदिंबोफिनदों। बिसोरो रंजादों। लुक 2:14 नायोब्ला नुगोन 13:14। गोजौआव इसोरनि महिमाया जाथों, बुहुमाव शान्ति जाथों, हालेलुया होननानै इसोरखौ बिसोरो बाख्नायदों।
बेयो मोनसे जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि मोनसे सुंद'यै जारिमिन। दा आं आरो नोंथांमोननि गेजेराव दिनै आं गुसुङै बुंनानै फोजोबनो जोंहा दंगा बुंगो। दानिया सोंथिया बेसो, today how we celebrate Christmas। दिनै जों बे ख्रिस्टमासखौ माबायदि खुंदों फालिदों, जोंहा बेसो सोंनाया। दिनै नोंथांनियाव आंनियाव आरो जिसु ख्रीष्टआ जोनोम जाला आं गाबोन बुंगोन। 2021 बोसोरनि सिगांनो जिसु ख्रीष्टआ जोनोम जाखाबाय। दिनै बे जिसु ख्रीष्टआ आंनियाव नोंथांनियाव दङना गैया बेखौसो नायनांगौ। आरो आं जिसुनि जोनोमाव दिनै माखौ लानानै रंजादों बेखौसो जोङो नायनांगौ। जों नुनो मोनो नागालेण्डआव नोंथांमोना थांफेरबायब्ला नुनो मोनगोन। नागालेण्डआव जुदि ख्रिस्टमासआव स्टार आलायाबा फाइन लायो। दायो बेसे जाखो आं मिथिया। जिसुखौ मोननाय जिसुखौ मोनैजों खोथा गैया। साफ्रोमबोनि न'खराव स्टार थाथारनांगोन, नङाब्ला 500 थाखा फाइन लायोमोन। 2018 आव आं दङैमोन। 500 थाखा फाइन लायो। बा जिसुखौ मोननाय जिसुखौ मोनै गासैबो बेखायनो नागालेण्डआव स्टारखौ आलायो आरो बिसोरो रंजायो। देवबार दिनाव बन्द खालामाबा, दखान पहराफोरखौ बन्द खालामाबा मा खालामो? फाइन लायो। दखानखौनो होस्रानो मोननाय नङा। बिथांमोना गोबां गाजा गोमजा ख्रिस्टमास इसोरनि जायखिजाया फेस्टिभेलखौ बिथांमोना सेलेब्रेट खालामो, बाखनायो, खुङो। थांनाय 2004 सनमोन नामा आं बावगारबाय। 4 सनाव इंलेण्डआव ख्रिस्टमासखौ रेकर्ड खालामनो थाखाय मा खालामदों? इंलेण्डनि मानसिफोरा दै सिङाव थांनानैबो ख्रिस्टमास ट्री गायनानै ख्रिस्टमास मानिहैदों। प्रेज द लर्ड। बिथांमोननिया जों इंलेण्डआ बिराद जौगाबाय, दैयाव माने खुंनो हाबाय, बेखौ बुहुमाव प्रकाश खालामदों, बुहुमनि मानसिफोरनो मिन्थिहोदों। आरो दिनै नोंथांमोना थाङोब्ला नुनो मोनगोन, आं नायबोदों आरो मैया फैनायावबो नायबोदों, आं दाखालिबो नायदों। जोंनिख्रुइ बांसिन इसोरखौ मिन्थिब्लासो ख्रिस्टमासनि स्टारखौ आलायो। नंगौना नङा? बजाराव थां, दखानाव थां, लामायाव थां ना, उदालगुरियाव हल टाउनखौनो माने बेबायदि लाइटबो होदों। बेबायदि लाइटआ डिम लाइट जोंख्लाब जोंख्लिबफोरा डेक'रेट खालामग्रा लाइटखौ होदों, स्टार आलायदों। आरो आं सानबोदोंबा देग्लाय बिराद गोगोम नामा जादों आरो इसोरखौ फालिनाया। बेबायदिनो जों फालियो। सोरबाया, आं थोंजों बुंबाय, आत्माजों इसोरखौ फालियो। सोरबाया मोनसे नेम हिसाबै, ओरैनो बियो मोनसे ख्रिस्टमास बिदिबो फालियो। आरो जोंनि ख्रिस्टमास फालिनायाव माब्लाबा नोंथांमोनखौ बुङाखै आङो, जायो आं प्रेक्टिकेलि मोननाय बे प्रग्रामखौ, माबा बे समयसाफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामदों। आरो जोंनि गेजेराव माब्लाबा बेबायदिबो जायो, गाननाय जोमनाय मोजां नङाब्ला ख्रिस्टमासखौनो जाया। नंगौना नङा ना? बेदर मोनजायाब्ला ख्रिस्टमास जाया, फैसा गैयाब्ला ख्रिस्टमास जाया, बेबायदिबो जायो। दाखालि आंनि सासे लोगोआ गार' हिन्जाव लादों आरो बियो मोनसे
न'खराव माने बिया जादों आरो हाबा जादों। दा जोंखौबो बरायदों। आंहा बे खालि प्रग्राम दङमोन, आं थांनो हायाखै। दा बिथांखौबो बरायदों आरो बिथांमोनखौथ' सिगांनिफ्रायनो ना मा जाखो, हिनजावा ड्रेस गोदान होनो हायैनि बियाखौनो जाहैयासै आरो। जोंनियावबो दं नामा हिनजावफ्रा ना? जोंनियावबो थानो हागौ मालाबा ना, गाननाय जोमनाय मोनाब्ला गिर्जायाव थाङा, बबेबा मोनसे महिला कनफारेन्सआव थाङा बायदिसिना। बिब्दि जायोब्ला जोबोद दुखुनांथावना सासे खृष्टान मानसिया जुदि बिब्दि जायोब्ला। नंगौना नङा ना? दिनै बेखौनो सोंदों ख्रिस्टमासआ, दिनै आरो जिसु ख्रिस्ट'आ गोदानै जोनोम जाया। नोंथाङा गानफबनानै, नोंथाङा डेक'रेसन खालामनानै, नोंथांनि गोरबोआव जुदि जिसु ख्रिस्ट'आनो गैयाब्ला बेनि थाखाय नोंथाङा दुखुनांथाव। बेनि थाखाय नोंथाङा दुखुनांथाव आरो बिनि दायनिगिरिया नोंथाङानो। बेखौ इसोरनि रावा बुंदों। बेखायनो आंनि आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन, बे 21st सेन्चुरियाव जोङो जौगानांगोन। जोङो गाननाय जोमनाय जानाय लोंनायावल' जों जौगाबा जानाय नङा। जोंनि फरायनाय थेनायफोरावल' जौगाबा जों जानाय नङा। जोङो स्पिरिचुवेल लाइफ आत्मिकआवबो जोङो जौगानांगोन। आङो दै सासे सेंग्रा, खृष्टान सेंग्रा, जोंनि सिनायनि सासे सेंग्राखौ लोगो मोनबोदों। बिथाङा जामफ्राबारिनि, बिथाङा दिल्लीयाव फरायनानै फैबाय, BBA होननानै बुंदों। बेखौ फरायनानै फैबाय आरो बिथाङाबो एसे मबाइलाव कानेक्सन खालामनानै मोनसे इंलेन्डनि मोनसे टीमजों इसोरनि बाइकफोरखौ शेयार खालामदों। आङो सिनायामोन। बिथाङा बुंदों, आदा आं नोंखौ सिनायगौ, नोंथांखौ मोनसे जोंनि सेमिनाराव नोंथाङा फैदोंमोन आरो फैनानै रायज्लायदों, अब्ला आं मोजां मोनदों। बिथाङा इसोरनि गोबांथार खोथाफोरखौ शेयार खालामदों आरो जोङो बेबायदि जानो नांगोन। Seek the first kingdom of God. Matthew 6:33। सिगां इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमिया धार्मिकताखौ नोङो नागिरग्रो, अब्ला नोंनो गासैखौबो होनाय जागोन। धोन सम्पति, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय गासैखौबो जौगागोन होननानै बुंदों। बेखायनो आं दिनै गुसु हराव गोलाव बुंनो सानाखै, जोङो गाबोन सावरायगोन। जोंनि थांखिया ओरैनो रंजानायजों नङा, जेन जोंनि रंजानाया जिसु गैयै जानो नाङा। होप एन्ड फेथ, आसा आरो फोथायनाय जोंहा थानांगोन। जेरैहाय जेरुसालेमनि सिख्ला आइथाफोरा जिसु ख्रिस्ट'खौ लामा नायदोंमोन, बिसोरा बिथांमोना मोनाखैसै। उन्दै नेहात न'खरनि मरियामनियावसो जोनोम जाबाय। जोंबो दिनै बेबायदि जागोन। जों जुदि मोजांबो गानबाय, मोजां जाबाय, डेक'रेसनबो खालामबाय, जोंनि जिबनाव जिसुआनो जोनोम जायासै, जोंनि न'खराव जिसुआनो जोनोम जायासै, अब्ला दुखुनांथावना जागोन। 10 जन सिख्लाफ्रा जिसुखौ नेदों, मोनसे दृष्टान्त होदों। पेरेबल। साबानिया थावानो गैया होननानै बुंदों। साबाया थावखौ सोजोबना लाबाय साथियाव, आरोबाव लाबावबाय। साबाया मा खालामदों? साथियावल' सोनानै फैदों, नेफैदों जिसुखौ। नेगासिनो दङ, मब्ला फैगोन, मब्ला फैगोन, मब्ला फैगोन, सावनानै नेगासिनो दङ। नाथाय मा? फैयासो फैया, फैयासो फैया, फैयासो फैया जिसु ख्रिस्ट'आ। थावा जोबगुजोब्बाय। लोगोफोरनियाव बुंदों, माथो दाबोलाय जिसुआनो फैला, दरा गोदाना। जोंना थावाबो जोबनोसै नै, साथियाबो गोमानोसै नै। अननानै नोंथांमोना नोंथांमोननि लाबोखानाय
सोदेरनो लाबोनाय थावखौ होनो हागोन नामा? अब्ला बै साबासियान सिख्लाफ्रा बुंदों, जाम्बिफोर, मानो नोंसोरो सोनानै लाखायासै आरो मानो नोंसोरो लाबदेरफायाखैसै? जोंहा गोबाव नेबावनांगौ दङ, दासिमबो फैयाखै जिसुआ बबे समाव फैगोन बेनि खुनु मोनसे ठिकाना गैया, टाइम गैया। बेखायनो जों दिनै साथियावबो सोदों माखासे, आरोबाव जों थेमायाव लानानै फैदों, नाथाय जों नोंथांमोननो होनो हाया। सरि, थां बै खाथि खालाफोराव दखानफोराव मोनगोन खोमा। अब्ला बिथांमोना बुंदों, हाय खाफाल, जोङो जाम्बि जाबाय, दाथ' जों खोमसिलायबाय, हर थौबाय, बबेयाव दखान मोनबावनांगौ जोंलाय? बेबायदि बिसोरो बिखा खालामनांदों। जोङो बेबायदि जागोन, जोङो जिबनाव जिसुखौ मोनाखैब्ला। गोबाव सम ख्रिस्टमास फालिबोदों, 2000 बोसोरावनो जिसु फैनो गोनां, दासिमबो फैयाखै। दिनै थाङाब्लाबो जागोनदां गिर्जायाव, दा खनसेयाव थांस्रानोसै, देग्लाय दाहा बारहोलांनोसै ख्रिस्टमासखौ। नाथाय बाइबेला बुंदों, बे रेडि, नोङो साबधान जा। बबे समाव दरा गोदाना जिसुआ फैगोन बेनि खुनु ठिकाना गैया। दिनैनो दानो ख्रिस्टमासावबो फैनो हागौ, गाबोनबो फैनो हागौ, आंबो मिथिया, आरबफोराबो मोनथिया। जिसु ख्रिस्टआ गावनो बुंदों, केबल बिफा इसोराल'सो मिथिगौ। बिथाङा जुदि आंखौ अर्डार होयोब्ला आङो दानो गाबोननो थांनांगौ जागोन। आं हले रेडि, जिसु ख्रिस्टआ बुंदों। बेखायनो जोंनि थांखिया, जोंनि आसाया जिसु ख्रिस्टनियाव थानांगोन। आरो जोंहा मोनसे आसा थानांगोन, फोथायनाय थानांगोन, आंनो जिसुखौ नांगौ, आं जिसुखौ नेगोन। बे बुस्थुखौ जोङो लानो हानांगोन। अब्लासो जोङो ख्रिस्टियान जिबन खुंनायनि जोंहा साक्सेसफुल जागोन। आरो जोंनि ख्रिस्टमास सेलेब्रेट खालामनायनि मिनिंआबो थागोन। जुदि गाननायबो मोजां, जानायबो मोजां, गासैबो एभ्रिथिं इज गुड, बाट जिसुखौनो लानो हायाखैब्ला, आत्मायावनो जिसुखौ जायगा होनो हायाखैब्ला, बे हले जोंनि लागै दुखुनांथाव जागोन। आङो दिनै नोंथांमोननो इन्ट्रडाक्सन हिसाबै बेखौनो होबाय। आं आसा खालामदों नोंथांमोना जोबोद बिश्वासिखाय इसोरा गोबां आशीर्बाद खालामगोन। आरो गाबोननि समाव जोङो सावरायगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर खालामथों। नोंथांमोना जुदि बुजियाखैब्ला अननानै प्रार्थना खालामनानै नोंथांमोना आत्मानि गेजेरजोंनो, इसोरनि आत्मानि गेजेरजोंनो बुजिनो सेस्था खालामदो। आरो नोंथांमोना बुजिथाराखैब्ला गाबोन आंखौ लोगो हमनानै बुंनो हागोन, नोंथांनि बुंनायखौ जों बुजि मोनाखै होननानै दै। आं बे अपसनखौ नोंथांमोननो होबाय। थेंक इउ स' माच बे समखौ होनायनि थाखाय। आङो दानो बे इसोरनि बुंनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों।